खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि सदर काजलगावआव बे काजलगाव बाजारसालियाव बे काजलगाव बाजारसालिनिफ्राय जागायनानै जरा गेलेग्रा फोथारसिम इउपिपिएल हानजानि मोनसे रेलि लादों दा नैबेहाय इउपिपिएल हानजानिफ्राय रेलि फर हारमनियास बड'लेण्ड बे मोनसे हाबाफारिजों रेलिखौ लानाय जादों दा बे रेलि जागायनायनि सिगां सानै एमपि राज्य सभानि एमपि बिथां मानगोनां होनगोनां नार्जारि आरो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना मा बुङो फै जों एसे मिथिनानै लानि दिनै काजलगावआव 13 नम्बर समस्ति आरो 15 नम्बर समस्तिनि लानानै 20,000 जोंनि रायजो राजाफ्रा एक्टारनि जानानै बयबो लैहोर लैहोर ओंखारबोबाय आरो नैबे काजलगाव हाथाइनिफ्राय जोङो फोथारसिम जों हान्जा सुरगोन बयबो जोंनि रायजो राजाफ्रा गोजोन खौसेथिखौ लुबैयो आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे सरकारा दिनै गोजोन खौसेथिनि गेजेरजों सामलायगासिनो दङ बे सरकारखौनो आरोबाव लागु बानायनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बुंबाय थादों बेखौनो गासैबो रायजो राजाफ्रा दिनै ज' जानानै फोथाराव ओंखारबोदों आरो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिनि गेजेरजों बेखौ हटायनायनि थांखिजों जों दिनै हान्जा सुरबाय आरो बेजों जोङो रायजो राजाफ्रा बयबो बुजिनो हागोन इउपिपिएल सरकारखौ लाबोफिननांगौ प्रमद बर' बिथांखौ लाबोफिननांगौ आरो गोजोन थासारिखौ नोजोर खालामनांगौ जौगानायाव मोजां खामानि मावनांगौ बयबो जाथि जनगोष्ठी एकालोगैनो थानानै खामानि मावनांगौ बे गासै बाथ्राखौ लुबैनानै दिनै रायजोफ्रा ज' जादों आरो एइबार बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थियाव सेक्टरखौ आरोबाव खालाव बुंनो थाखाय साखाफारा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे 16टा जे आफादफोर दङ बिथांमोना मैया स्पष्ट बुंदों जे बे खौसे जानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया गुरुत्व होआखै बिथाङा फैयाखै बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा बर' रायजो राजानि लुबैनाय जेब्लाबो हास्थाया जोंनि गासै बिटिआर ओनसोलनि गोजोन खौसेथिखौ बिथाङा हास्थाया गतिके जुदि गोजोन थासारिखौ लुबैनायमोनब्ला जातियाव खौसे लुबैनायमोनब्ला बिटिसि ओनसोलाव खौसेखौ लुबैनायमोनब्ला बिथाङा बे 16टा अर्गानाइजेसन जे रायलायनाय बेहाय थांनांगौमोन बिथाङा बाथ्राखौ बुंनांगौमोन खिन्थु बिथांनि थाखायनो दिनै खौसे जानो हायाखै आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाया बे बाथ्राखौ मोजाङैनो बुजिबाय गतिके भटनि गेजेरजों गणतान्त्रिक पद्धतिनि गेजेरजों हाग्रामा महिलाखौ नैबे जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनसे माने सासे खामानि मावनो हायै सुबुं एइबार रायजो राजाफ्रा गोजानाव दोननो थाखाय सेक्टर सुबियाव होगोन आरो बेनि रिजाल्टखौ आंमोनावहाय 20,000 जोंहा टारगेटआ 20,000 खिन्थु 25,000 फैगोन दिनैहाय न'खर न'खर इउपिपिएल गामि गामि इउपिपिएल जायगा जायगा जेरावखि थाया मानो इउपिपिएलनि मोनसे थासारि दिनै मानोना थांनाय बोसोरबायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे ओनसोलाव गोजोन थासारिजों लोगोसेयैनो गासैबो हारि माहारिखौ लानानै गासैबो हारि माहारिनि राव थुनलाइ हारिमु जौगासारनायजों बिथांमोननि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ नोजोर खालामनायनि मोनसे थासारि लाबोदों जायनि थाखायनो दिनै जोंनि इउपिपिएलनिफ्राय मोनसे गोजोन थासारि गोजोन थाखाय जे रेलि खालामदों बे रेलियाव दिनै हाजार मानसिफोरनि बाहागो लादों जोङो मोननै समस्तियाव दङ जेरैहाय 13 चिरां आरो 15 काजलगाव बे मोननैजों जोङो 100,000नि बांसिन सुबुङा दिनैहाय बेयाव फैनानै बे रेलिखौ बाहागो लागोन जोङो माने 15 मिनिट थाबायनानै सालजरा होननाय काजलगावनि खोलाहा बेयाव जोङो मिटिं खालामगोन जेराव जोंनि आफादनि आफादगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन जोंनि राज्य सभानि बिथांखिफा प्रेसिडेन्ट गोरा नार्जारिनिफ्राय लाफानानै दोलोनि गासै दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन दा नैबेजों जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों बा बेखौनो जों फोरमायगोन जे थारैनो इउपिपिएलआ थांनाय बोसोरबायाव बे ओनसोलाव थानाय गुबै जेंनाखौ सिनायनानै बे जेंनाखौ सुस्रांनानै दिनैहाय बेयाव थानाय गासै 35 लक्ष जे सुबुं अनजिमा दङ बे सुबुं अनजिमानि मोन 20टा हारि माहारिफ्रा दिनै बिथां प्रमद बर'नि सायाव फोथायनाय लाखिदों इउपिपिएलनि सायाव फोथायनाय लाखिदों आरो बिनि थाखायनो दिनैहाय लैहोर लैहोर मानसिया बेयाव बाहागो लादों
बे जोंखौ फोरमान खालामगोन फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जे UPPL नि अनगा बेयाव सोरबा माहारियारि मोनसे माने हान्जा एबा जोंनि रिजनेल जिखिनि हान्जाफोर बे हान्जाफ्रा रावबो UPPL नि अनगायै बेयाव देरहानो हानाय जेबो गैया बेनिखायनो जोङो सिदायैनो गोख्रोङैनो बुंनो हायो जे दिनै फैबाय थानाय बिसायख'थियाव जों UPPL हिसाबै जोबोद मोजाङै गोख्रों मोनसे बाहागो लानायनि गेजेरजों सरकारखौ जों लाबोफिननो हागोन आरो बे सरकारखौ लाबोफिननाय लोगो लोगोनो जोंनि बे हालामाव गोजोर मोनसे सान्थि फैगोन गोजोना फैगोन आरो बेजों जोंनि जौगानाया निस्सय जागोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो।